UPPL long live Promote Bodosa Zindabad जमदुवार ब्लक UPPL दोलोनि बानजायनायाव रंजालि बैसागु बिदाय फोरबो फालिदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 4 नं जमदुवार बियाबनि बेन्दोङाव गोग्लैनाय फानबारि UN फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव जमदुवार ब्लक लाइमोन गांखंनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारि लानानै दिनै गाजा गोमजायै मेहेर गोनाङै रंजालि बैसागु बिदाय फोरबो फालिदों। मख'नो गोनांदि फुंबिलिनि समावनो UPPL हानजानि फिरफिलाखौ बिरहोयो जमदुवार ब्लक लाइमोन गांखंनि आफादगिरि भास्कर बिथाङा लोगोसे मुंख्लंफोरनो बिबार बावनाय बायदि हाबाफारिया जानानै थाङो। लोगोसे हारिमु दिन्थिफुंनाय बादायलायनायखौ बेखेवनानै होयो 28 नं गसाइगाव विधानसभा बियाबनि MLA जिरन बसुमतारी बिथाङा। बे हाबाफारियाव 4 नं जमदुवार बियाबनि बेन्दोङाव गोग्लैनाय गासै 10 प्राइमारिनिफ्राय गोबां हारिमु दिन्थिफुंनाय बादायलायगिरि आरो गोबां हारिमुखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा बाहागो लाफैदों। लोगोसे बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै नुजाफैगोन 30 नं सानजा क'क्राझार बियाबनि MLA लरेन्स सिस्लारि आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उइलसन हासदा, रेवरेवा नार्जिहारि आरो उकिल मोसाहारि बिथांमोनजों लोगोसे गोबां मानगोनां आलासिफोरा नुजाफैगोन। लोगोसे साननो हनो गोरों मेलेमजिबि सुबुंफोरा बे हाबाफारियाव बाहागो लाफैयो। दैदेननायाव जोंनि मोनफ्रोमबो ब्लकआव रंजालि बैसागु फोरबो फालिबाय थानाय जादों आरो बे रंजालि फोरबो फालिनायाव जों मोनफ्रोमबो दल समूह गासैखौबो मोनफ्रोमबो हारिखौ हांख्रायदों खारन बेयो निर्दिष्ट मोनसे जाति एबा निर्दिष्ट मोनसे धोरोमनि थाखाय नङा। गोदान बोसोरखौ बरायनाय बे मोनसे फोरबो गुबुनफ्रा बिहु हिसाबै मानियो, सोरबाया बिसुवा हिसाबै मानियो। थिग बेबायदिनो जोंनि बर' माहारिया जों मिन्थिस्लाबै समनिफ्रायनो जारिमिना मोनहासायै समनिफ्रायनो बै समनिफ्रायनो बोथोरजों खाबजानानै बे रंजालि बैसागु फोरबोखौ मानिबोदों आरो बेखौ जोङो मानिलांबाय थागोन। आरो बे रंजालि बैसागु फोरबोजों खालि रंजानायल' नङा, जोंनि बर' माहारिनि बेवहाय गासिबो जोंनि हारिमुआव दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय बायदि मैया मेथाइ खननायजों बे बेरखाङो। गतिके बेवहाय मोनसे बयनिसिमबो खावलायनो सानदों गोदान बोसोर बे मोनसे आरो मिथिंगायाबो बे समाव गुस्लायो, मानसिनि साननाय हनायाबो सोलायो, बयबो खौसेनो जों दावगाबो आरो जोङो जोंनि ओनसोलखौ मोनसे गाहाम परिबेसजों जेराव जोङो अनलायनाय खौसेथि आरो गोजोन मोनसे परिबेस दोननायजों लोगोसे जोङो जौगालांहोनो हायो। गतिके दिनैनि बे जमदुवार ब्लक इउथनि दारै खुंजानाय बे रंजालि बैसागु फोरबोआ जागोन आरो गोबां आलासि फैनांगौ दङ, आर्टिस्टफोरबो फैगोन। बेवहाय जाहाथे रायजो राजाफ्रा जेरै दा फैनानै बाहागो लाफैदों उनफ्रावबो जोबजासे जोंनि प्रग्रामा जेसेबां सोलिगोन बे समसिमहालागै जगदान होगोन आंहा मिजिंथिदों आरो जोङो सान्थि खौसेथि रंजानाय बाजानाय आरो गावबा गाव फोरबोखौ जों फालिलांबाय थागोन। हाबाफारि लानानै मालागुरि प्राइमारिनि सिङाव थानाय पानदुरि UN एकाडेमि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारि लानानै सेथि रंजालि बैसागु फोरबो खुंनो जों लाहार फाहार लादों आरो जों बे समावहाय फुंनि 9 बाजियावहाय जोङो हाबाफारि बादियै फिरफिला जों बिरहोबाय आरो जों मुंख्लंफोरनोबो मान बावबाय आरो 3थियाव जोङो पेन्डेल बेखेवबाय। बिसिंखिनिया जोंना जानानै थांबाय आरो जोंना माखासे प्रग्राम दंबावो, जों जाबावगोन। माखासे गायकफोरबो फैगोन, बिथांमोना फैगासिनो दं आरो जोंनि प्रग्रामा बिराद मोजां जागोन होननानै आंहा आसा दङ। जाय हक जोङो इयुथ हिसाबैहाय जोङो माने शिक्षा दिक्षा बा माने हारिमुखौ फोथांनानै लाखिनाया जोंहा माने गोबां कर्तब्य दं होननानै आं सानो। बे समाव आङो साफ्रोमखौबो जोंनि बे बैसागु फोरबोआवहाय जाहाथे बयबो नुजाफैयो आरो नुजाफैनानै साफ्रोमबो जाहाथे जोंनि माबाखौ हाबाफारिखौ जाफुंहोयो बिनि थाखायनो आङो साफ्रोमखौबो खावलायो आरो आंहा बिसास दं जोंनि प्रग्रामा माने बिराद मोजां जागोन आरो कालारफुल जागोन। लरेन्स सार दं, बिथाङा नुजाफैगोन
ओमफ्राय जोंना लकालियावहाय जोंना MLA सार दं, जोंना जिरावन बसुमतारी सार दं आरो जोंनि UPPLनि गोबां दैदेनगिरि दङ। बिथांमोना जोंनाव सौफैगोन आरो नुजाफैगोन आरो फैगासिनो दङ। 3 दङ माने गायकफोरा माने भाइरान आरो बेयाव गौतम सार दं, बिग्राय सार दं, ओमफ्राय सासेया कनक सार दङ, खनसाय दं, सरि खनसाय सार दं। बिथांमोना फैगासिनो दं आरो माने जोंनि प्रग्रामा बिराद मोजां जागोन माने बेखौ आसा दङ। नोंथांमोना माबा बादायलायनायबो हाबाफारि लादों? बादायलायनायखौ जों माने लानो हास्लाबाखिसै मानोना जोङो जोबोद हाखु दाखु जादों आरो जोङो नेक्स्टआवहाय जोङो प्रग्राम लाबावगोन फैगोन बोसोराव। जों बे समावहाय जोङो बादायलायनायबो लागोन, माने गोबां जों प्रग्रामखौ लागोन आरो खिन्थु जों दिनैहाय बिराद दुखु गोनां एसे सर्ट जादों, गुसुं सम जादों, बिनि थाखायनो निमाहा आरो जोंनाव दा मोसानाय दं, जोंहा माने अपेन बैसागु दं, ओमफ्राय जोंना बादायलायनाय दं, बैसागु बादायलायनाय दं, ओमफ्राय बैसागु दं आरो रायजो राजाखौ माबायदि बाहागो लागोन होनना आसा खालामो? रायजो राजाखौ जोङो जोबोद आसा माने जोबोद आसा 100% आसा रायजो राजाफोरा जोंनि बे प्रग्रामाव फैगोन आरो जोंनि माने प्रग्रामखौ माने साक्सेसफुल खालामगोन बेखौ आंहा बिसास दं।